महामाया मन्दिर मोखाङाव महामाया मन्दिराव एसे सनमान असनमान खालामलांसै ओमफ्राय बेनिफ्राय हौवा दैबायनो थांसै। ओइ हौवा नांगौ नामा हौवा हौवा नै ओइ हौवा नांगौ नामा हौवा हौवा सेंग्रा गाज्ला सेंग्रानि एसे बोराय दबनाय गासिबो दंजोबो नै नांगौ नामा फिसाइ नांगौ ना नाङा सोंहैनोसै ओरैहाय नै बिसिनाव फिसाइ नांगौ नामा फिसाइ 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 नांगौ नामा सोंहैग्रोलाय नांगौ ना नाङा गैया दासिमबो सासेबो सौग्रावा हरै नागिरहैनोसैलाय एबार खेबसेनो बारथाम दंना बारब्रै होनबाथ' साब्रै थाखागोन बाय सिख्लाफ्रा बिसिनाव जेराव बिबार थायो बाव सिख्लाफोर थाखायो थौ थौ सोंहैदिनि थौ बिसिनावबो गैलालायनो सासेबो रुंग'लांजोब्बाय दाख्लैसो एसे सप्तासे सिगां फैनायबा सासे लाखिसिगौमोन आरो है जारलालै हरै नागिरहैफिनाबा जालालाय नै बिसिनाव सोंसैलाय एबार नै र' माहाजोनथार र' सोंनि बरियाखानै बिबारा बरिया दंबा हामगौ सिख्लाया सथासा गारदेन बाथ' कफि जायो दासो दै मोनहैदों बिराद गोथौखा नुवाखै मुखासो जाखायो बिसिनि दुरुआ माबायदि